आफादखौ मोनसे खावलायना लाखिदों जे जिहेतु हारिमुवानो जोंनि सिनायथि आरो हारिमुवानो जोंनि हारिनि गासैबो रायजो जानायनि गुबुन गुबुन बिथिंफोरखौ बर' हारिमुनि मोनसे आबुं जारिमिन सुजुनो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायदों आरो बे आबुं जारिमिन सुजुनो हायोब्ला जोङो भारतजों लोगोसे मुलुगनि मानसिफोरनो जोङो दिन्थिनो हागोन जे जोंनि हारिमुवा नैबायदि जों रावजोंबो गोरोबा एखुथा हारि आरो बयनिख्रुइबो भारतबर्षनि गोजामसिन हारिनि गेजेराव मोनसे बे गासैबो जोंनि आइडेन्टिटिखौ जों प्रिजार्भ खालामनो हागोन दा नंखायनो बे आबुं जारिमिन लिरनो थाखाय 25 लाख रां सरकारनिफ्राय होनाय जागोन आरो बिथांमोनखौ आं खावलायदों जे बे जारिमिनखौ मोजाङैनो लिरफुङो थैंक इउ आफादखौ मोनसे खावलायना लाखिदों जे जिहेतु हारिमुवानो जोंनि सिनायथि आरो हारिमुवानो जोंनि हारिनि गासैबो रायजो जानायनि गुबुन गुबुन बिथिंफोरखौ बर' हारिमुनि मोनसे आबुं जारिमिन सुजुनो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायदों आरो बे आबुं जारिमिन सुजुनो हायोब्ला जोङो भारतजों लोगोसे मुलुगनि मानसिफोरनो जोङो दिन्थिनो हागोन जे जोंनि हारिमुवा नैबायदि जों रावजोंबो गोरोबा एखुथा हारि आरो बयनिख्रुइबो भारतबर्षनि गोजामसिन हारिनि गेजेराव मोनसे बे गासैबो जोंनि आइडेन्टिटिखौ जों प्रिजार्भ खालामनो हागोन दा नंखायनो बे आबुं जारिमिन लिरनो थाखाय 25 लाख रां सरकारनिफ्राय होनाय जागोन आरो बिथांमोनखौ आं खावलायदों जे बे जारिमिनखौ मोजाङैनो लिरफुङो थैंक इउ